जों माने बिथांमोनखौ बिथांमोननि अबस्थाखौ जों सोंनो फैदों मारै दं खारन बेफोरबायदि जाथाय जायोबा माखासे पाब्लिकफ्रा समस्या भुगिनांगौ जानानै फैयो आरो बेफोरबायदि बोथोराव मेनलि गथ' गथायफ्रा एसे समस्या मोनो जों बेवहाय माने बिथांमोनखौ जों नायनोसो फैदों आरो जों स्पेसियेलि साथाम खांलायनानै किसुमान जों बुस्थु लाबोदों फिल्टार दङ 60थासो दङ आरो लोगोसे थाव गोथां 3 दङ टिंथाम बिस्किट साबोन चकलेट दङ आरो दिनैनि जितु कन्ट्रिबिउसन बेवहाय जों साथाम दं सासे आंनो जाबाय आरो जोंहा फारमल बसुमतारी जों कलेजनि आरो लोगोसे मेडाम समिका नार्जारी बिथाङाबो जोंनो हरदों दा जों हिउमानिटेरियान ग्राउन्डआव बिथांमोनखौ नायनो फैदों जों नायनो फैनाया बिथांमोनखौ जों एनकारेज होनो फैयाखै नाथाय जों नायनो फैनायजों लोगोसे जों बेखौसो बुंनो सानदों बिसोरनि समस्या समाधान जाथों आरो लोगोसे बिसोरनि समस्या सरकारनिसिम सहैथों आरो थाबैनो समाधान खालामथों आरो लोगोसे जों बेखौबो बुंनो सानदों बिथांमोनखौ खावलायनो सानदों बिथांमोना जाहाथे हाग्रानि इम्परटेन्सखौ जिब जुनारनि इम्परटेन्सखौ हाग्राया जोंनो नांगौ हाग्रा नङाबा जोंहा सानसे प्रिथिबियानो थानाय नङा बोथोर सोलायगोन बायदि बायदि जागोन बेनिखायनो जोङो हाग्राखौबो रैखाथि होनांगौ प्लास मानसिनि समस्याखौबो नायनांगौ जों बेफोरनि खोथाखौनो जों बुंथिनो फैदों आरो जों बेहाय पलिटिकेलि रावनिबो खोथा लानानै जों फैयाखै मेनलि पियरलि जों गावबागाव पकेटनिफ्राय गारनानै फैनानै बिथांमोननि खस्थ'जों जोङो मा बुङो बिथांमोननि खस्थ'खौ जोङो लाफानो होननानै फैनाय जादों शेयार खालामनानै फैनाय जादों बेखिनि जों बेखौनो बुंनो लुबैदों खालबारि आरो गलगथानि जानानै दाखालि थांनाय जानुवारि 30 तारिखआव 30 तारिखआव एपेक्सिन जाबाय बे एपेक्सिनाथ' सरकारनि रुल मथे जाखानांगौखा ओमफ्राय बे हाग्राखौ सिमफायनाया जों सरकारनि बिर'धिखा दा दाखालिनि समावदि जोङो दुखु दाहाजों बायदिसिना सार रन्जित सारखौ जोङो बायदिसिना बुंफ्लांबाय रागाजों जों बायदिसिना बुंफ्लांबायबो इउटुबारफोरनि सिगाङाव जों फंनै फंथामसो गोबां बाथ्रा बुंबाय बिथाङा जेन जोंखौ क्षमा होयो भुलाथ' जोंनि रायजो राजानि भुलखा जोंनि पाब्लिकनि भुल बेदखलखारि जोङो हाग्रानाव हाग्रा सिमफायनानै थाफैनाया बे जोंनि थाखाय बे गोरोन्थिखा दा जोङो गावखौनो गाव बुजिनो हाबाय हमनो हाबाय जोङो दे जोंनिल' बे खालबारि एबा गलगथाव एपेक्सिन जादों बेल' नङा सारा प्रिथिबियावनो बा अल आसामावनो जायगा जायगा गुवाहाटि बायदियावनो एपेक्सिन जादों आरो गोबां बेबायदि बिल्डिं न' गोबां कलकारखाना जादों देफाय जादों जोंहाथ' जेबोआनो जायाखै प्लास्टिक बायदिसिना हेनथेनल'सो जों न' गोबाय गिजिल'सो जों देख्रेब जादों बा सिफाय जादों बेनि थाखाय जों फरेस्ट मिनिस्टारनिसिम जोंनि बिटिआरनि फरेस्ट मिनिस्टारसिम जों खावलायदों रायजोनि जानानै जोंनि थाखाय माबा मोनसे गोख्रों बेबस्था लायोब्ला मोजां जागोन जों बेखौनो खावलायनाय थाबाय आरो जोंनि जे जाम्बा जाम्बि रायजो राजा पाब्लिकफोरा बायदिसिना रागाजों बुंफ्लांबाय रायफ्लांबाय बखिफ्लांबाय जे बेखौ सारा जेन रन्जित सारा जोंखौ क्षमा होयो बेनि थाखाय गुरैयै जों खावलायनाय थाबाय दा जोङो दङ जि जायगायाव जोंखौ एपेक्सिन खालामदों बे जायगायावनो जों दाबो दंबाय थागासिनो दङ दा बेनि गेजेरजों जोंनि थाखाय मा राहा लायो जोंखौ अननानै माबा मोनसे राहा लामा जोंनि थाखाय न' बां बा एबा माबा मोनसे जोंनि थासारिनि थाखाय थाग थियार खालामनानै होयोब्ला दिदोमै माबा मोनसे जोंनि थाखाय राहा लामा नागिरना होयोब्ला जों रन्जित सारनिसिम जों खावलायनाय थाबाय जोंनि भुलफ्रान्थि रायफ्लांनाय एबा रागा जोंफ्लांनायजों बायदिसिना बुंनायखौ साराजों जोंखौ क्षमा होयो बेखौनो रायजोनि जानानै आं खावलायनाय थाबाय बिथांखौ आंनि बुंनाया एसेनोसै जोंनि सारनि चेनेलनि गेजेरजोंहाय आंनिफ्राय बे 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै आं फंनैसो आं बुंहरनो सानबाय जोंनि बे हाग्रा बिफाननि जिनिखि सार रन्जित निसिम खावलायहरनो सानो जोङो जिनिखि 30 तारिखआवहाय एपेक्सिन जादोंमोन 30 तारिखनिफ्राय लानानै जोङो दासिमाव जोङो 20 तारिख फैबाय जोङो दासिमबो जोङो गोबां जोंनि न'नि मानसिफ्रा दासिमबो जोङो हाजिरा मुजिरा मावनो मोनाखै आरो दासिमबो जोङो मोजां रोखोम जोङो
न'नि खामानिबो मावनो मोनाखै। जोङो दा आङो बुंनो सानदों आंनिफ्राय बुंनाया बेनो जोङो गोबां सिगाङावहाय इउटुबावहाय गोबां मानसिया दुखुजोंहाय गोबां सार रन्जितनिसिम सार प्रमदनिसिम गोबां दैदेनगिरिफोरखौहाय दुखु होफ्रांबाय। अननानै आं 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै गुरैयै आं खावलायहरनो जोंखौहाय जाहाथे बे 2 नं खालबारि 2 नं गलगथा जोंखौहाय जाहाथे आलाय आथानि खालामालासिनो जोङो बे थानाय हाखौनो जोङोहाय होफिनो। आङो गुरैयै आं बे 2 नं खालबारिनि जानानै रायजोनि जानानै आङो रन्जित सारनिसिम खावलायहरनो जोंखौ जाहाथे बे जायगायावनो जोंखौ दोनफिनो आं सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो गोबां जोंनि रायनाय भुलफोरखौ अननानै जाहाथे जोंनि सारा जाहाथे अननानै क्षमा होयो। आंनि बुंनाया एसेनो। नोंथांमोना रायजोनि जानानै बा नैबे मोननै गामिनि जानानै जोंनि बे हाग्रा बिफाननि EM बिथांजों माबा मोनसे रायलायनो गोसो नामा नोंथांमोना? जोङो रायलायगौ, मानो होनब्ला जोङो दाख्लै एफिसियेन्ट जानानै गोबां जोङो नांलाय खमलाय जाबाय। जों बिनि थाखाय जोङो मा मोखाङै नुजाहैनानैहाय जोङो रायलायहैबावनो जोङो बेबायदि जोङो सावरायलायगासिनो दङ। जोंखौहाय माबा मोनसे सारा दुखु मोननायजों जोंखौ रायसिगोन नामा होननानै जोङो सानलायगासिनो दं। खिन्थु जोङो बे हानि थाखाय जोंनि थासारिनि थाखाय जोङो रायलायनो थाखाय जोङो थांखि दङ आरो। बिथांखौ नोंसोरो फैजानो लुगैयो नामा बेवहाय, जेनेबा खौरां लाफैजानो, ना नोंथांमोनानो थांनो गोसो दं? सारा फैनानै जोंखौहाय खबर लाफैब्लाथ' बिराद जोबोद मोजां आरो रोजा रोजा जोङो साबायखर। दा जों हाजारखि गुबुन पार्टिनिफ्राय फैया मानो गोबां मानसियानो जोंनि बेहाय फैया मानो